खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 सेप्तेम्बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सावस्रिया गाहामसिनाव फैगोन, देहाखौ मोजां मोनगोन। बृष राशि। नखराव रांखावरि गैयिनि थाखाय गोबां जिंगा सिनांनो हागौ, गोजोन गैयै थासारि जागोन। मिथुन राशि। हास्थायना थानाय अनजालिखौ मोननो हागौ, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। कर्क राशि। गोरोन्थि बुजिलायनायावनो सोमोन्दोआ नागारलायनाय जागोन, गोसोआव अहंखार साननाय फैगोन। सिंह राशि। गोब्राब नाजानायनि फिथाइया जाफुंसार जागोन, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। गोजान लामा दावबायनांनो हागौ, देहाखौ मेंखांनाय मोनगोन। तुला राशि। हरखाब जेंनायाव गोग्लैनो हागौ, गोबां दुखु दाहा सहायनांगोन। वृश्चिक राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो सोरजोंबा नांलायलायनो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। गोदान मिजिं लानानै आगान सुरनो हागोन, गोसोआव गोथार साननाय फैगोन। मकर राशि। गोदान जिउ मोननाय बायदि मोनगोन, गिदिर खैफोदनिफ्राय रैखा मोननो हागौ। कुम्भ राशि। साननाय बादियैनो गासैबो खामानिखौ मावफुंनो हागोन, नखराव बयबो खुसि जागोन। मीन राशि। गोबां जार्लायाव गोग्लैनांनो हागौ, सहायनो हायै दुखु लानांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आउटलेट दतमायाव दावहारु अट' एजेन्सि श'रुमआ 22 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरसिम फुजा धामाका अफार ल'न एन्ड एक्सचेन्ज मेलानि खाबुफोर होगासिनो दं। आउटलेट दतमा दावहारु अट' एजेन्सि श'रुमआ बायगिरिफोरनो लेस डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दतमायाव थानाय दावहारु अट' एजेन्सि फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमआव होबाय थानाय फुजा धामाका अफार ल'न एन्ड एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमआ लाबोनाय अफारा जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, फ्रि एसवेर गिफ्ट आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभाइलेबल जागोन। आरो 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिनानैबो दोननो हागोन। लोगोसे स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9854 0921 34 863 8863 481 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।